होंगे। APP जिन्दाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। APP जिन्दाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। Doctor Anjali Daimary long live. Long live, long live. आं नेहाथारिखौ बरायग्रोबाय दे। प्राइमारिनि वर्कार्स हिसाबै जों बरायनानै लादों आरो नोंथांमोननि गरायबारि प्राइमारियाव आंनि थौले मेलेमजों बिजिरना मोननाय बायदियै 22था सुबबा दङ। बे 22था सुबबानिफ्राय नोंथांमोना प्राइमारियावबो थिसननानै लाबावदेरनो हागोन। लोगोसे बेयावहा जोङो गामिफोरखौ लिरनानै होखादों जे नोंथांमोना मोनफ्रोमबो गामियाव थांनानै गाव सभा दाहैयो, मोनफ्रोमबो गामियाव सुबा कमिटि दाहोयो, जों बेखौ खावलायबाय। आरो बे सुबा कमिटिखौ दाखांनायनि उनाव कमप्लिट जानायनि उनाव जों भट केन्द्र हिसाबै भट कमिटि जोङो दानांगोन आरो बबे गामियाव मिटिं खुंनांगोन बा खुंगोन, जोंखौ प्रयजन जायोब्ला जोंनो खबर होगोन, एनि टाइम जों नोंथांमोननो थाफागोन। दा बिदिब्ला जोङो नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनाय हिसाबै आरोबाव जोङो बांसिन बोलो मोननाय हिसाबै जों मोनसे स्ल'गान होनि दे। जों बयबो बेदों बे आखाइ हमलायगोन दे। दे होमबालाय लाइमोनखौबो गाबज्रिफानो नागिरदों। जों इयुथखौबो दागोन, ओमफ्राय आरो वमेन उइंसनिफ्रायबो जों साब्रैसो जों बासिनानै लादों, बिथांमोनखौबो जों गाबज्रिनानै होगोन। जा जयन्त बिथाङा गाबज्रिना होगोन। प्रेसिडेन्टआव दङ अमिताभ इसवारि, सिङाव फैगोन। सेक्रेटारि अ दङ जिरम बसुमतारी, सेक्रेटारि ए आव दङ मिजिंसार बसुमतारी, भाइस प्रेसिडेन्टआव दङ नब कुमार नार्जारि, मजिद ब्रह्म, जोंसार नार्जारि। एसिसटेन्ट सेक्रेटारियाव दङ जिनन बसुमतारी, बिन'दिप बसुमतारी, दानियेलसन बसुमतारी, विलियाम बसुमतारी। अर्गानाइजिं सेक्रेटारियाव दङ प्रणब नार्जारि, फैद। इलिउद गाबज्रिनाय नार्जारि। साफ्रोमबो थाब फैदो। दे, गाबज्रिलांबाय थादो। उइमेननिया। वुमेन विंग्सआव दङ जोंना प्रेसिडेन्टआव जनाखि नार्जारि, भाइस प्रेसिडेन्टआव दङ सुसाना इसवारि, एसिसटेन्ट सेक्रेटारियाव दङ अन्जालि इसवारि। वमेन उइंसआव आब'आ दा सफैदों। फैदो आब', लेट सफैदोंब्लाबो फैदो, सिगांसो फैलासिनो। जोंना जिल्लानि आफादगिरि आरो नेहाथारि मावथिफोर, उदालगुरि जिल्लानि आफादगिरि, नेहाथारि आरो मावथिफोर। जोङो कमिटिखौ दाबाय आब'। लायगोन दे, बे नों बे आखाइ हमगोन आरो आखाइ थिखांगोन, गोजौआव थिखांगोन, नों आखाइ हमनानै गोजौआव थिखांगोन दे। अ थ' जों मोनसे स्ल'गान होनि, खामानि मावनो बोलो मोननाय बायदियै। আমাৰ মিডিয়া বন্ধুসকল আছেনে? ঠিক আছে। APP long live. Long live, long live. APP long live. Long live. Daimary long live. Long live, long live. Garaibari primary জিন্দাবাদ। जिंदाबाद, जिंदाबाद। গড়াইবাড়ি প্রাইমারি জিন্দাবাদ। जिंदाबाद, जिंदाबाद। APP long live. Long live, long live. APP জিন্দাবাদ। जिंदाबाद, जिंदाबाद। ধনশিরি সমষ্টি long live. Long live, long live. Dhansiri সমষ্টি long live. Long live, long live. জয় এপিপি নি। জয়। জয় এপিপি নি। জয়। জয় এপিপি নি। জয়। बयखौबो साबायखर थाबाय।